बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव जों सिकनाझार जोहोलाव हायुङारि पार्क महरै मोननो हाबाय। लोगोसेनो जों उल्टापानिखौ सिखिरिनि मोनसे जायगा होननानै मिथिनाय जायो। उल्टापानियावनो गोबां बायदि बायदि रोखोमनि मोननो गैयै सिखिरिफोरखौ मोननाय जायो, थामहिनबा नुनो मोननाय जायो। ओनसोलनि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला ओनसोलाव गासै 230निख्रुइबो बांसिन गुबुन गुबुन रोखोमनि सिखिरिफोरखौ नुनो मोननाय जायो होननानै फोरमायो। बे सिखिरिफोरखौ बिजिरसंनो एबा नायबिजिरसंनो थाखाय आसाम एबा गुबुन गुबुन हादरफोरनिफ्रायबो नायबिजिरसंगिरि बिथांमोना फैनानै नायबिजिरफैयो होननानै फोरमायदों। नोजोर होनानै बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बाटारफ्लाइ मिउजियाम काम कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टारखौ थांनाय 5 जुन खालि उल्टापानियाव थांनाय समाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों। थारैनो बिटिआर सरकारा खम समनि गेजेरावनो बेफोरबायदि हाबाफारि लानाया जोबोर बाख्नायजाथाव होननानै जों मख'नो नांगोन। दानिया फैदो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव रिसार्च सेन्टार गायसननायखौ लानानै बिसमुरि दख'र एबसुनि आफादगिरि बिथां सारा मा फोरमायखो फै जों आबुङै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानि। स' बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। बिथां सारा मा बुंखो फै जों नायनानै लानि। आं बिसमुरि दख'रा दुलाराय बर'फोरा साबना जानानै गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। नोंगौ नैबे उल्टापानिया जोंनि बिसमुरि ओनसोलनि सिङावनो गोग्लैयो आरो बे उल्टापानि ओनसोला मोनसे सिकनाझार मुङै मिथिजानाय मोनसे गुवार मोनसे हाग्रामा। दा बेवहाय जों गोबां रोखोमनि सिखिरिनि फोलेरनि जोङो नुनो मोनो आरो बेखौहाय नैबे सिकनाझार हाग्रामाखौहाय बाटारफ्लाइ जन होननानै जों मिथिनाय जायो। दा बे हिसाबै जोङो गोबाव समनिफ्रायनो नैबे सिकनाझार ओनसोलखौ हाग्रामाखौहाय रैखाथि होनांगौ थाखाय जों गोबां हाबाफारिनि गेजेरजों बाथ्रा बुंबाय थानाय जायोमोन। दा बावैसो बिटिआर सरकारा बेखौहाय दाखालि 5 जुनाव डिक्लेयार खालामबाय जे सिकना जोहोलाव नेसनेल पार्क हिसाबै आरो बेनि गेजेरजोंनो बेवहाय नैबे उल्टापानि ओनसोलाव मोनसे सिखिरि दोनथुमग्रा जायगा बानायदों आरो बेवहाय जोंनि बे सिकनाझार हाग्रामायाव थानाय गासै सिखिरिफोरखौ बेवहाय माखासे दोनथुमनायनि गेजेरजों बाहाय दिन्थिनो नागिरदों जे बेवहाय सिखिरि जिहेथु बाटारफ्लाइ जन होननानै मिथिनाय जायो। बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायथ' नायफैयो बा मिथिगोन बा रिसार्च पारसन खालामफैगोन। दा बेवहाय जोङो ओनसोलनि जानानै खोब गोग्गानाय मोनदों आरो जोङो देरगानाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै जोंनि ओनसोला गोबां गोग्लैसोनायब्लाबो बयजोंबो मिथिजानाय हिसाबै बाहाय थांनाय समाव फैनो हायामोन। जों थासारिया आलादामोन एसे आगोलाव। दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय बेवहाय गोबां गोजान गोजान जायगानि दावबायारिफोरा फैनानै बाहाय नायफैयो आरो माखासे बेहाय मा मा बुस्थुफोर दङ, मा मा जेनेबा रोखोमनि जिब जुनार सिखिरिफोर दं बेखौ नायफैनो फैयो। बेखौ जों बरायो आरो जों मोजां मोनदों आरो दिनै बिटिआर सरकारा जिहेतु बेखौ सिकना जोहोलाव मुं हिसाबै डिक्लेयार खालामबाय। बिनि आन्दोआव जोङो बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा जोंनि बिसमुरि ओनसोलनि उल्टापानि ओनसोलनि सानसुमैफोरखौ ज' सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे थि खालामदों जे आरो एसे आगोलाव बिटिआर सरकारा बेखौहाय मोनसे आलादा मोनसे मुं होनानै बेखौ नेसनेल पार्क खालामनो जे फोसावदोंमोन बा सावरायनाय जादोंमोन। बेखौ जोङो मिथिनानै सिकनाझार नेसनेल पार्क जानांगौनि मुङाव जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादोंमोन। प्रमद बर' सारनो होनाय जादों, आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म सारनो होनाय जादों, बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी सारनोबो होनाय जादों आरो ओनसोलनि जोंहा एमएलए दङ लरेन्स इस्लारि जों बिथांनोबो होनाय जादों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफिन बर'नोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। जेरै सिकनाझार मुं होनानै नेसनेल पार्कखौ जे फोसावो बेनि बेलायाव। दा बिथांमोनहा नायबिजिरनायनि गेजेरजों जोंनो मोनसे खोथा खिन्थादों जे नोंथांमोननि लुगैनाय बायदि नोंथांमोननि मुं होनो नागिरनाय बायदि जोङो खालामसिगोन होननानै बिथांमोना दाखालि 5 जुनावहाय फुल डिक्लेयार खालामनाय जाबाय सिकना जोहोलाव होननानै। खिन्थु एसे आलादा मुं सोलायनाय जादों आरो जेरै सिकना जोहोलाव बियो जोंनि बर' हारिनिनो मोनसे समनि राजा सासन खालामनाय समाव बिथाङा सिकना जोहोलाव जोंनि बर' हारिनि मोनसे बिर जोहोलावमोन। जोङो मोजां मोनदों जे बिथांनि मुङावबाबो दोननायाव जाहा आपत्ति गैया। जायखिजाया जोङो सिकनाझार हिसाबै दोननो लुगैनाया बेनो सिकनाझार हाग्रामाया जोंनि बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां मोनसे थावनि। बे हिसाबैनो सिकनाझारखौ जोङो
बे मुंखौ जों लाखिलांनो थाखाय जोङो आसा खालामदों आरो खालामनाय जादों बे आरो बेवहाय सिखोनाजार हाग्रामायाव सिखिरिल' नङा बाहाय गोबां रोखोमनि जिब जुनार दङ सानथ्र' हायै जोङो नुनो मोनो लोगोसे बेवहाय बिफां लाइफांनिबो गोबां रोखोमनि दङ गोबां बेसेन गोसा जिब जुनार जोंनि मिथिंगायारि सम्पतिफोर दङ दा बेखौ रैखाथि होनांगौआ जोंनि साफ्रोमनिबो ओनसोलनिनो दायित्व बे हिसाबै जोङो बिसमुरि दख'र आबसु हिसाबै एपिल खालामो जिहेतु बेवहाय गासै सम्पति बे जोंनि बड'लेण्डनि मोनसे सम्पति बेखौ रैखाथि होनांगौआ जों साफ्रोमनिबो दायित्व होननानै जोङो सानो लोगोसे बेवहाय बे रैखाथि होनो थाखाय गोबां जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावफारिफोर दङ जाय NGO दङ बिथांमोननि गेजेरजोंनो नैबे सिखोनाजार हाग्रामाया मोनसे बिराद मोजां माने थासारियाव हयथ' जालांबाय थागोन जोङो बेखौ आसा खालामदों मानोना बेवहाय जोंनि बिसमुरिनिफ्राय लानानै उल्टापानिनि रायजो राजाफोरा खिन्थु बे हाग्रामानि सायावनो माखासे थांना थानाय राहाखौहाय सोनानो गोनां जादों बेवहाय माखासे सिखार खालामनाय दंफां लाइफां दाननानै जेनेबा न'खर सालायनाय बेफोर जाबाय थादोंमोन जिहेथु बेवहाय जोङो बेफोरखौ नोजोर बोनानै बियो जाहाथे जोबलाङा जोंनि रायजो राजाफोरनि मोनसे बेबादि मोनसे मिथिंगायारि अननाय गैयै बिफां लाइफां दानफायनाय आरो हाग्रा सिङावहाय हाग्रा एवनानै हादान जानायफोरखौ जोङो होबथादों जाहाथे बियो जोंनि सम्पति बेखौ फोजोबा बे नोजोर बोनानै जोङो माखासे एवारनेसबो जों खालामबोनाय जादों बे हिसाबैनो दिनै मोगथां महर मोनफैबाय जों जोबोद गोजोननाय मोनदों बिसमुरि ओनसोलनि जानानै उल्टापानि ओनसोलनि जानानै आरो इयुन समाव बियो मोनसे गोबाव गोजान जायगानि दावबायारिफोरा दावबायफैनानै बेवहाय मोनसे मोजां थासारि सोरजिफैगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जोङो जथेस्थ' गोजोननाय दङ जिहेथु बियो मोनसे जोङो मिथियोल' सिखिरिया गोबां रोखोमनि दङ जोङो लामा सामायाव नुयोमोन नाथाय बेवहाय मोनसे सिखिरिनि मोनसे जेन'बा थाथुमग्रा जायगा बा दोनथुमग्रा जायगा जोङो बेखौ खालामनायाव जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बेवहाय जोङो हाग्राफ्राव बेरायालासेनो जोङो बाहाय फैनानैबो नायफैनो हागोन आरो बाहाय मा रोखोमनि दङ जों बेखौ मिथिनो मोनगोन खोब बेनि गेजेरजों जोङो ओनसोलनि जानानै मोजां मोनदों आरो गिबियावनो जोंनि बे बिटिआर हालामनि मानगोनां चिफ प्रमद सारखौ आङो बहुद धन्यबाद जासिबाय दा गोबां बे बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायजों दिनै बेबायदि बाटारफ्लाइनि बे रिसार्च सेन्टारखौहाय दिनै बे उल्टापानि हालामाव दिनैहाय बे मोनफुंनो थांबाय दा बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआर हालामनि जोंनि मानगोनां प्रमद सार आरो बे जोंनि हाग्रा बिफाननि EM रन्जित सार आरो गोबां बेबायदिनो जोंनि MLA फोर दं मन्थ्रिफोर दं MP फोर बिथांमोनखौ आङो खुब धन्यबाद जासिहरनाय थाबाय आरो